खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो फुंनि सम, दायो 7टा जाबाय फुंनि। ओमफ्राय आं दायो गुवाहाटी थांनो नागिरदों। जोंनि मादैया जिहेतु गुवाहाटी मेडिकेलाव एडमिट जानानै दङ। ओमफ्राय दायो बेखौनो माने खबर लानांगौ, माने खबर लानो थाखाय थांगासिनो। ओमफ्राय आंनि आइबो थांगोन, ओमफ्राय आंबो थांगोन। नै आं दायो ओंखारखांबाय। ओमफ्राय बोराया दोनहैसिगोन ससे। दायो जों गुवाहाटी थांनो ओंखारदों। नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ। दायो आङो जुदि लामायावहा ब्लग खालामलांनो हायाबाबो नोंथांमोनखौ थांनानैहाय जोंनि मादैमोननावसो थांग्रोखागोन नालाय, ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन मादैमोननावहा थांनानैहा। दायो थांसै। फेनाव जनो हाया, माबा एसेयावनो थान्दाखौ माबायो। मोनबाय दाबो दैयाव होदो। दासो मोनफैबाय नै आङो लामायावहा जेबो बिदि भिडिअ लानाय जायासै, मादैमोनानि न' मोनफैबाय। ओमफ्राय फैनायावनो बुहुत गोबाव जाबोबाय, नै बेलासिलायबाय। ओमफ्राय मादैखौबो खबर लाबोबाय। ओमफ्राय दायो नै आगैमोनानि न' मोनफैबाय। दै मोनलोंनानै सान्थि मोनबाय। गेजिफोरजों लोगो जानानै बन्द'सुनो बाब्राबासिनो कलेजाव जानो थांनानै মতে আগতে ফুটাইছিল না, কিন্তু বন্ধ হয়ে গেল। नोङा ओरैनो टपि गाननायदो, गन्थङाव सना गाननायदो। তোমার বাড়ি খান্তি করে আছে না, উড়াই দিমু খান্তি। আরে দে ओंखाम जानोसै। जि गानस्लायनोसै आं। हे भगबान, इमान गरम मोनदों। ड्रेस चेन्ज खालामबाय आङो। ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै। दे मैना रा इखिदा मा खेने गालाक्सि खासते कम मोजां नुदोंथ'। दे ओंखाम जानोसै। ओमफ्राय नों जाखांबाय? दै गुदुं फुदुंहांदो नै आगैया ओंखाम जानो। आंहाबो मानसि एसे थान्दा बारा नालाय, ओमफ्राय एसे बारबो जाना फैखाबाय नालाय, दा आरो थान्दा नांहांबायानो। ओंखायनो माने नै दै फुदुंनो नागिरदो आगैया। नागिराखै, फुदुंनो होसदोसो। ओमफ्राय मा ओंख्रि दं देखायदो इसे। इमा ओंखाम ओमफ्राय दाउ बेदर आलु बिलाहि नामा? बिलाहि। आयौ हा, गोलैबायमोन आंहासो। जानोसै, ओंखाम उखैथारबाय। दे एसे सिखायखानानै लानांगौ, नङाबा बोरै रोंनो। संख्रि हो, ओमफ्राय बानलु हो। आरो दैया बांद्राय गुदुं फुदुंनाङा, गारामाया पुरा खामब्र'यगोन। जाबाय खोमा? थबनो जायोना? एसे नांबावगोन दे। दायो नै ओंखाम जानोसै। सानजौफुनिया बिसाना ओंख्रिया मोनाखैनो नै दाउ बेदर ओमफ्राय आलु एवनाय दंमोन बिलाहिजों, बेखौनो जानोसै आरो दा। ओमफ्राय दा जाफिनसिगोन। संख्रिया एसे हरनाय। जानानै लाग्रोनोसै। माला संनायमोन इखो? फुङाव? हराव। जोंथ' ओंखाम जाखांबाय। ओमफ्राय नै सानजौफुनिखौ दासो संनो नागिरदो। जों फुंनिखौनो जाफैबाय। नै अलकबिजों आलु ना? ओमफ्राय नैथिंजा नै ना सायगासिनो दङ, सायनो नागिरदों। ना सिंगि नै, ना सिंगि सायनो नागिरदों मादैया। ओमफ्राय खावसे दंबावो नैथिंजाबो नै।